रोजा रोजा सुबुंफ्राथ' गोदान बोसोराव गोबां रेजोल्यूशन, प्रमिस, कमिटमेन्ट एबा बिथांखिफोर लायो, नाथाय बेफोरखौ मावफुंनायाव फेलें जायो। जुदि नोंथाङा बैसोर बायदि सुबुंफोरनि मादाव सासे, अब्ला बे भिडिअ'आ नोंथांनो एसेब्लाबो मदद खालामगोन। जानो हागौ नोंथाङा सोरखारि साख्रि मावो, नङाबा फालांगि खालामो, नङाबा थांना थानायनि थाखाय जायखिजाया प्रफेशनेल खामानि मावो, नङाबा हाजिरा खामला मावो। जानो हागौ नोंथाङा मोनसे फसंथानखौ सामलायो, नङाबा मोनसे फसंथानाव खामानि मावो। जानो हागौ नोंथाङा मोनसे कम्पानिनि बिगोमा, नङाबा मोनसे कम्पानियाव खामानि मावो। जानो हागौ नोंथाङा सासे दैदेनगिरि, नङाबा सोद्रोमा, नङाबा सासे सरासनस्रा सुबुं। बेफोर गासैबो खामानिफोराव नोंथांनि सार्भिस एबा मावमिना मोनसे रल लागासिनो दङ। 2022 मायथाइयाव नोंथांनि मानदान्दाया बेसेबां गोजौ, बेखौ आनजाद नायनो थाखाय बे भिडिअ'नि जोहै नोंथांनिसिम सेल्फ एनालाइसिसनि मोनसे माखासे सोंथि लानानै फैदों। नोंथांनि गावारिखौ नायबिजिरनाय, बे सोंथिफोरनि फिननायखौ थार रोखोमै होनो हायोब्ला नोंथाङा दिनै गावनि मानदान्दाखौ जखा सुनो हाबाय। फालांगियारि मुवा बेसादखौ फाननायाव जेरैबायदि बोसोरारि फारिलाइ बानायनो गोनां जायो, बेबायदिनो नोंथांनि गावखौ बोसोरारि एनालाइसिस खालामनायाव नोंथांनि आखा-फाखा सार्भिसखौ फाननाय एबा मोजाङै मावफुंनायनि फारिलाइ बानायनो गोनांथि जायो। बेनिख्रुइ गेदेरसिन बाथ्राया जाबाय बोसोरारि नायबिजिरनायाव नोंथांनि गोरोन्थिफोरखौ खमायनाय आरो गुनफोरखौ बांहोनायनि फोरमायथिनाया थाथारनांगौ। जिउआव सासे मानसिया गोजौआव आवगायलाङो, नङाब्ला एखे अबस्थायावनो थायो, नङाब्ला गाहायाव गोग्लैसोनानै थायो। सासे मानसिनि थांखि अरायबो आवगायलांनायनि थाखाय जानांगौ। गावखौ बोसोरारि एनालाइसिस खालामनाया सासे मानसिखौ जौगादोंना जौगायाखै आरो जौगादोंब्ला बेसे जौगादों बेखौ फोरमायथिगोन। पार्सनेल सार्भिसखौ आखा-फाखायै फाननो हानायनि थाखाय लासै लासै आवगायलांदोंब्लाबो थाद'आलासिनो आवगायलांबाय थानायनि गोनांथि जायो। नोंथांनि 2022 मायथाइनि जोबथा फारसे नायबिजिरनायजों गावखौ सुद्रायनाया 2023 मायथाइनि गोदान बोसोरनि गोदान बिथांखिफोराव सोसनफिननो हानाय बादि जाथारनांगोन। बिब्दिब्ला फै, गाहायाव सोंनाय सोंथिफोरखौ नोंथाङा गावनि सायावनो सोंना नायनानै फारिलाइ बानायनानै ला आरो बेनि फिननायफोरखौ नोंथाङा थार रोखोमै बेसे पारसेन्ट होनो हाखो बेखौ आनजाद नायदो। मानसिफ्रा गावनि जिउखौ जौगाहोनो थाखाय सानो एबा गोबां बिथांखि खालामो। मोनसे सोंलुआ जाबाय, मानसिफ्रा मानो गोदान बोसोराव बिथांखि लायो? जानो हागौ गावखौनो गावनि सायाव पजिटिभ सोलायनो थाखाय। गोबां मानसियानो सानो, बे बोसोराव आं लाख कोटि कौटिपति जागोन, आं जाफुंसारगोन, आं मोनफुंगोन, आं उथ्रिसारगोन, आं साख्रि मावगोन, आं फालांगि खालामगोन, आं खामायगोन, आं गंसे कम्पानिनि बिगोमा जागोन, आं नाजाथाबगोन, आं सालायगोन, आं दैदेनगोन, आं जौ, ड्राग्स एबा फेग्रा मुवा जानाय सोबनायखौ गारगोन, बायदि बायदि गोबां बिथांखिफोर लायो। बेबायदिनो बे बोसोराव नोंथाङा लानाय थांखिनि जोबथा थांखिसिम नोंथाङा सहैनो हाबाय नामा? जुदि हाबाय, बेखौ पारमानेन्ट खालामनायनि थाखाय थार बिथांखिफोरा अरायबो थाबाय थानांगोन। आरो जुदि हायाखै, अब्ला नोंथांनि आखुवाफोरा बबेयाव थालांखो बेखौ संनानै बरनथारनांगोन। फैगौ गोदान बोसोराव साबसिनै आखा-फाखायै खामानि मावनो हानायनि थाखाय नोंथांनि बे बोसोरनि समखौ देग्लाय बेसेबां हिसाब खालामनो हाखो? आरो नोंथांनि हुदाफोरखौ सोलायनायनि थाखाय बे बोसोरारि हिसाबखौ बेसेबां खालामनो हाखो? बे बोसोराव नोंथांनि मावनो हानाय गुन थानाय बायदि नोंथाङा बेस्ट क्वालिटिनि सार्भिस होनो हाबाय नामा? एबा सार्भिसनि जायखिजाया बाहागोखौ नोंथाङा सुद्रायनानै लानो हाबाय नामा? बे बोसोराव गावनि मावनो हानाय गुन थानाय बायदि नोंथाङा क्वान्टिटि आरो क्वालिटि गोनां गोजोनथावना सार्भिस मावनानै होनो हाबायना? बे बोसोराव सार्भिस होनो हानाय नोंथांनि गोहोखौ नोंथाङा बबे राहाजों सुद्रायनो हाखो? नोंथांनि सार्भिसनिफ्राय नोंथां आरो नोंथांनो खामानि होग्राया गोजोननाय मोननो हाबाय नामा? आरो जेबो मुलाम्फा जायाखैब्ला, गोजोननाय मोननो हायाखैब्ला नोंथाङा समखौ ओरैनो बाहायगारदों नामा? एबा नोंथाङा सार्भिसनि मुङाव फाला मारिगासिनो दङ नामा? बे बोसोराव मा राहाजों नोंथांनि खामानि मावनायनि मुङाव बेथन होनायनिख्रुइ बांसिन आरो साबसिन सार्भिस होनो नागिरदों? बे बोसोराव खामानि मावनाय समाव नोंथांनि स्टाफ कलिग्सफोरजों नोंथांनि सोमोन्दोआ गोजोनथाव ना गोजोनथाव नङै जाबोखो? जुदि बेयो गोजोनथाव नङै जाबोआखै, अब्ला गोरोन्थिया नोंथांनि नङाथ'। बे बोसोराव नोंथांनि स्टाफ, कलिग्स आरो नोंथांजों लोगोसे जयै खामानि मावफाग्रा लोगोफोरनि सायाव नोंथांनि मोजां आखल आखु बाहायनाया बिथांमोनखौ नोंथांनि सायाव मान होथावना महरै थुलुंगा होनो हादोंना? बे बोसोराव नोंथांनि आखल आखु बाहायनाया गासैबो समावनो गोरोबलायनाय आरो मदद होलायनो थाखाय गुबुनफोरखौ थुलुंगा होनो हानाय गोहो दङ दा? बे बोसोराव नोंथांनि आखल आखुनि थाखाय नोंथांनि बिबेकआ गनायथि होयै नोंथाङा माबाफोर मिस्टेक खामानि मावफ्लांबाय नामा? बे बोसोराव नोंथाङा सोरखौबा अननाय आरो फोथायखेबस' खालामफ्लांबाय नामा?
जुदि खालामदों अब्ला माबायदि खालामनायमोन बे बोसोराव नोंथांनि आखा-फाखाथिखौ खमायनो थाखाय प्रोक्रास्टिनेशन एबा उनावहाय मावगोन होननानै दोननाय हुदाखौ लाय होबाय नामा जुदि होबाय बेसेबांसिम होखो बे बोसोराव नोंथांनि आखा-फाखाथिखौ खमायनो थाखाय निखावरि जानायखौ लानानै गिनाय सोंखारि जानो गिनाय बेरामनि सावस्रिखौ लानानै गिनाय अननाय मोजां मोननायखौ गोमाजानो गिनाय बोराय बैसो जानायखौ लानानै गिनाय एबा थैनायखौ लानानै गिनायफोरखौ लाय होबाय नामा बे बोसोराव नोंथाङा गावनि पार्सनेलिटिखौ फोसाबनो हाबाय नामा जुदि हाबाय बबे राहाजों हाखो बे बोसोराव नोंथांनि बिथांखिफोरखौ नायबिजिरनायनि गेजेरजों आबुं खालामनो हाबाय दा बे बोसोराव नाजाथाबनायाव गोसो होथाबनायनि आंखालनि थाखाय नोंथांनि जायखिजाया गोहोखौ नोंथाङा ओरैनो बाहायगारबाय नामा बे बोसोराव नोंथाङा मोनफ्रोमबो हाबाफारियाव अरायबो हरखाबै आरो थार रोखोमै थांखि लानो हानायसिम सहैनो हादोंना हायाखै बे बोसोराव नोंथाङा माब्लाबा बांद्राय सांग्रां एबा अभार कन्फिडेन्ट अभार स्मार्ट एबा खम सांग्रां जाफ्लांबाय नामा बे बोसोराव गासैबो आयदाफोरजों फोनांजाबनायाव नोंथाङा उदार गोसो आरो सहायसुला जानो हादों नामा बे बोसोराव नोंथाङा जायखिजाया सहायनो हायै हुदाफोरखौ सिनायथि होफ्लांबाय नामा बे बोसोराव नोंथांनि जायखिजाया अहंकारखौ खुलायै आरो आन्दायै दिन्थिबोबाय नामा बे बोसोराव नोंथाङा थार फालांगि खालामगासिनो दङ नामा जुदि खालामाखै मानो खालामाखै बे बोसोराव नोंथांनि बिबुंथि आरो नोंथांनि थांखि लानायफोरा आन्दाज खालामनायजों लानायमोन नामा ना नंथारगौखौ नायबिजिरनाय आरो साननायनि सायाव बिथा खालामनानै लानाय जादोंमोन जुदि आन्दाज खालामनायजों लानायमोनब्ला बेखौ बे खेबाव रियेलिटियाव सोलायनो थाखाय खामानि माव बे बोसोराव नोंथांनि आरजिनाय आरो नोंथांनि खरसा खालामनायखौ बोसोरारि हिसाब खालामनायनि हुदा बानायनो हाबोदों दा जुदि हाबोदों नोंथांनि बेलेन्सआ बेसेबां इनभेस्टमेन्टआ बेसेबां आरो जुदि बे बोसोराव नोंथांनियाव बेनि जेबो हिसाब गैया नोंथाङा बे खेबाव इनभेस्टमेन्टनि बिथांखि खालामथारनांगोन बे बोसोराव जाय समखौ नोंथाङा साबसिन मुलाम्फानि थाखाय बाहायनो हागौमोन बे समखौ मुलाम्फा गैयै नाजाथाबनायाव बेसेबां सम बावसोमखो 24 घन्टायाव नोंथाङा गावनि प्रफेशनाव बांसिन सम होयो ना उन्दुनायाव बांसिन सम होयो गेलेनाय आरो जिरायनायाव बांसिन सम होयो ना खामानियाव फैनाय गियान बुथुमनायाव बांसिन सम होयो जाफुंसारनायनि गुदि खान्थिफोरनि सायाव नोंथांनि आथिखालनि मानदान्दाया बेसे बेफोर सोंलुफोरनि फिननायखौ नोंथाङा थार रोखोमै होनो हाबायब्ला दानिया नोंथाङा मोनसे बाहायारि एबा प्रेक्टिकेल बिथांखि बानायनो थाखाय थियारि जानो हाबाय जिउनि मोनफ्रोमबो आगानाव फेलें जानायनि गुबै आगानफोरसिम सहैनो हाबाय आरो गावखौनो नायबिजिरनानै गावखौ सोदांनायनि मोनसे थाखोसिम सहैनो हाबाय